Hangsua ini hangsua. Ses. Baik, goyan pang. Ini cingak. Oh my god. Hui, baik goyan baijwbai. Hangsua này lại thích sử dụng gì जों आना बेनिफ्राय होनाया दे सेस जोब्बाय नायदो खिरखिया माबामोन ना सेस थालिरा बायजोब्बाय दंफां बायबाय गयाबो 10थासो बायबाय ओइ नोंसानावबो दंफाङा बायजोब्बाय ओरैबायदि बार बारदों दसेयावनो आयु ini nalar जानो गया आयु फाथै बिफाङाबो जि दंखायोमोन ini फिथाइ गोनां गयानो बायजोब्बाय आरो लामाखौ बिदि बाय आरो अखा फाग्ला बायदि हाखाबाय नालाय माबायदि गया सेस आयु जि गिदिर-गिदिरखामोन नालाय इमान मोजां जागौमोन सेस लस नैबे बिबार बारहांबावबायसोमोन खोमादां जि फाथै दंखायोमोन सेस बायबाय बे थालिराबो नै ओइनि सिङावबो फांसे बायबावदों आरो लामाखै फांथाम फांब्रै ओइ ओमफ्राय न' सायावबो ओइखैजा आया मा दंफां बाय ओइ दंफाङाबो बायजोब्बाय सेस ओइबो दंगासिनोसो बायहांनो ओरैबायदि फाग्ला बायदि दसेनो बार बारबाय ओमफ्राय ओइनिबो फांसे बायबाय आरो लामाखै दंबावो बिराद बायबाय नैबो देमबायसो हनै बायहांनो नायदो सेस लस खरना दोनफै नै फिसा गोलैदों ओंखायनो मोजां जादों सेस सिरिजोब्बाय दोनलांनोसै सेस नारेंखल सिरिजोबदों दे होमबा लोगो लांना दोनफै हांसोफ्रावनो सेस गैला थिङा सेस गया आयु बारदै सिख्ला बैसागुनि बारदै सिख्ला जोंहानावनो फैदों खोमादां थाइजौ ना मामोन गयानो नैबो फांसे आयु फांथाम फांब्रै फांबा 10थासोनि बारा थांबाय जोंहानि गय बिफाङानो सेस ओइनि सिङाव थालिर बायदों नै फांसेया मायबा दमै दमैसो दमनासो दङ सेस बारियाव बायजोब्बाय ओइनिबो दंफां दालायानो बायबाय उन्दुनानै सिखारहांदोंमोन ओरैबायदि दसेनो सेस न' सिङाव दैया सारसनजोबो ना जोंहाना खिरखिया ग्लास होनानै दोनाखै ओंखायनो निजि गोसा नांबायसो एसे थाथ'लायबाय देन्जार ओरैबो थांस्लायबाय ओरैबो थांस्लाबनो हायानो सेस बायजोब्बाय सिलाया ओइबो बायबायना गया ओइखैबो थांबाय जा बाथौखौ दासो गोदान बानायहांगासिनो हाखानि जाथारलामोन ना बोरैबा ओइनि गय लाइफांखौ मानो दानजोबखो ना बेखौ फाक्का खालामनो मोसौ आयु इयावनो फांनै दं सेस फिथाइयाबो लस थालिर गोरलै बिफां बायजोब्बाय होनो आयु नैबो सेस फिथाइ गोनाङासो बायजोबखादों माने एसे बुरजा फिथाइ दंखायोमोन नालाय दाथ' लस गोरलैयैनो दा मा जानो फाननोबाबो बारा फिसाद्राय जाना दं बियो ओइनि लामाया नैबो बायबाय नैबो दंबायसो एसे बारा थांबावसिगोन सेस बोरैबा मोनसे बारखादों दसेयावनो एरामोन नालाय फिथाइया जि गिदिर गिदिरखामोन नालाय
फिथाइयानो जि गिदिर गिदिरखामोन मोनहांबायमोन लस बैनि आंना दंफाङा सेस बुखार जाजोब्बाय लस सोर सोरना माबायखै कारेन्ट खुन्थाया गोलैयैखायसो नायदो बोथोरा ओइ साननि न'आबो थांबाय बुखुमानो ओमफ्राय बै गोजानै मोनानि न'आबो सेस बुखारजोब्बाय नै ओरैजाय फास्टावहाय थानाया बोथोरा बोरैबा मोनसे जाबाय गोसोम दसेनो अखा हानानै बन्द' जाजोब्बाय न'खाय फाग्ला बायदि हाखायो आंहा थांथारनांगौ ओरै नै सानि न'आ जिमि साना फै मायाव थांदो इयो जानोसो मोनलायनानै ओइ नै बुलाबजोब्बाय जेबो जायैखायसो जोंहानाबो ओंखाम संग्रा न' सायाव गोलैनानै थिङा गिग्रुबाय थांला बारबायदो फै जिमि फै कार्बन काबा आयौ अखा मोफ्लामदों गोजां गिबाय बारा लामाबो थाजाया आंहा थांथारनांगौमोन फै साना फै ओइ नै अखा खोमदो फै गाबो फै जि मति जाबाय जि लोदो जाखाबाय साननैसो जि फिसा जादोंमोन ना फिसा खांनानै ओमफ्राय लोदो जाफिनबाय ना जि किउट जानानै दं नाखाय हाथाय हिलाय थांना नोङो इखौ अखा खोरोमनायखौ नखाय दिनैसो लोगो मोनदोंसो ना मैया लोगो मोनदों होनबाबो हरावहाय आं हराव समफोरना ओमफ्राय दा थांफिनसैयानो आं ना समफोर